Saya guru di mana? Saya guru di mana? बे जाय लिडारफ्रा जाय संगठनफ्रा जाय सुबुंफ्रा बनसुखौ पलिटिकेल लाभालाबनि थाखाय जोनोम जादों होननानै बुंदों बिसोरो गावसिनि पलिटिकेल लाभालाबनि थाखाय बे फेक निउसखौ बानसावगासिनो दङ दिनै जुदि बियो पलिटिकेलनि लाभालाबनि थाखाय बनसुआ जोनोम जादोंमोनब्ला जोंहा इक'नमिकेलि फाइनान्सियेलि इसेबां क्राइसिस जानाय नङामोन संगठन सालायनो थाखाय नाथाय दिनै जोङो बर' रायजो राजानि अननायाव बिसोरनि अनसायनायाव दिनै जोङो दिल्लीसिम मोनफैदों आरो बिथांमोननि अननायावनो बिथांमोननि हेफाजाबावनो बनसुआ दिनै 1 बोसोरनिबो बारा जाबाय जाय लिडारफ्रा दिनै बनसुखौ लानानै मिनिदों जाय लिडारफ्रा दिनै बनसुखौ लानानै गाज्रि रावजों बुङो सोरबा जों लिडारफोरनि खाथियाव थाङोब्ला बिथांमोना जोंखौ मिनियो जोंखौ रायनानै हरो बिथांमोना बुङो नोंसोरो आन्दालन खालामनानै मा लाब मोननो नोंथांमोना मानो टाइम वेस्ट खालामदों नोंथांमोना गोरों जाबाय इडुकेटेड जाबाय नोंथांमोना गावबागाव केरियारखौ होसोदो नाथाय जों गावबागाव केरियारखौ जुदि सानग्रामोनब्ला जोङो दिनै डिग्री पास जानानै MA पास जानानै डक्टरेट हल्डार जानानै सोरबा दिनै बे आन्दलनाव बारसोमनाय नङामोन जों बनसुआ गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय साना बर' रायजो राजाफोरनि थाखाय सानो बर'नि सुबुंफोरनि थाखाय जों सानदों इयुननि थाखाय जों सानदों बेनिखायनो जोङो बनसुआ सोरबा पलिटिकेलनि लाभालाबनि थाखाय जों जोनोम जायाखै आरो जों गावबागाव पार्सनेल लाइफनि थाखाय जों जोनोम लानाय बनसुआ नङा बेनिखायनो जाय लिडारफ्रा दिनै बनसुखौ सोंखारिदों बिथांमोना बनसुखौ सोंखारिया लाबानो बिथांमोना जुदि खौसेथि जायोब्ला लोगो लानानै जुदि अनलायनायनि गेजेरजों हारिनि सेन्टिमेन्ट लानानै जुदि बिथांमोना योगदान होयोब्ला बे आन्दलना मोनसे फ्रुटफुल आन्दलन जागोन आरो जोंहा बड'लेण्ड मोननांगौआ 100% सियर जागोन होननानै जों बनसुनिफ्राय फोथायनाय दङ बे समाव दुलाराय बुहुमनि बर'फोरखौ नोंथांमोनजों बाहागो लानानै सोमावसारफोरनि नोंथांमोनखौ दिनै आङो दुलाराय बर' माहारिफोरखौ बुहुमनि गासै बर' सुबुंफोरखौ आखाइ खबजबनानै खुलुमदों नोंथांमोना अननानै मोनसेल' सिमां जोंनि बिफा हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय गासिबो योगदान होनांगौ बिथाङा जोंनि थाखायनो गावनि न'खर गारदोंमोन गावनि केरियारखौ गारदोंमोन बिथांनि सिमाङा सिमां बायदिनो दङ दिनैसिम बेखायनो बिथांनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जों साफ्रोमनिबो दायथ' दिनै जों मिथिगौ बावैसो सिगांनो रंजा बाजा बिथांखौ जाय बिथाङा गोबाव बोसोर बर' हारिनि थाखाय दावहा नांबोदोंमोन आरो बिदिनो 49निबो बारा बिथां NDP मोना जेलाव दिनैसिमबो दङ बिटिआर सुक्तिनि उनावबो बिथांमोना गवाखै बिथांमोननि साक्रिफाइसखौ जों मानो साननानै नायाखै बिथांमोन बायदि जों मानो बर' साफ्रोमबो सुबुंफ्रा साक्रिफाइस होनो हाया बेनिखायनो जों गासै बर'फोरखौ खावलायदों नोंथांमोना फिजिकेलि ओंखारनो हायाब्लाबो जोंखौ मेन्टेलि अननानै इन्सपिरेसन हो सापर्ट हो आरो जा जेसेबां हायो नोंथांमोना जोंखौ सापर्ट हो जाहाथे जोङो बे मुभमेन्टखौ स्मुथलि लांनानै जों बे मुभमेन्टखौ जोङो 100% सियर खालामनो हायो आरो जों सेपारेट बड'लेण्डखौ मोननानै जों बड'लेण्ड मोनसे आलादा रायजो क्रिएट खालामनानै जोङो बिनि खुसि रंजा बाजायै हारिजों हारि अनलायनानै खुनु गावस्रालायनाय गैयाजासे जोङो जयै मोनसे गेरेमसा हारि दानो हानाय बायदि